फोथाय खेबस' अननाय सिमाङावल' गले गले जाखांफैबाय थायो सना नोंनिल' समायना महरा बेसे गोजोनमोन बै समाव जेराव जों सानैजों दिप्लाय गाथोनाव जिरायदोंमोन। जानो हागौ आंनि अननाया नोंनि थाखाय थोजासे नङामोन, जायनि थाखाय नों आंखौ हरखाबै नेवसिलांबाय। होनो हायामोनब्लाबो जिउआव नोंनो सना रुफा, थेवबो होगौमोन सना अरायनि थार अननायखौ। रुगुं गैयै लैथोआव लोरगि गैयै दिङा जावनायनिफ्राय बांसिन दुखु खस्थ' सहायनांबाय आं रजे, नों आंखौ नेवसिलांनायनि थाखाय। दिप्लाय गाथोनाव जिरायनानै नोंनि समायना महरखौ दासिमबो हुरा हुरा गोसोखाङो आं रजे। जानो हागौ रजे नोंबो आंखौ मोजां मोनोमोन। हरखाबै फागुननि जावलिया बारहुंखा बारनायनि थाखाय नोंनि आंखौ अननाया फोथाय खेबस' जालांबाय। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।